खायसे तामुखुमाके शनिबारनि 6टा साराय 6टा समायाव SDM स्टाफ जेनेरेल सेक्सन बरक थाङै आनो आक्रमण खालायो जायखौ आनि अरब दुखुमाखा तमुतां गिरि इंडिया Diploma sa Kongresni, beribu cara untuk kerja berbiak kenai, beribu cara berbiak berbiak kenai, si kopungai, mang kopungai, dunia ni dah peniklah hanya tak suka, apa diploma tadi sini sini borak ni susah dia kaitu. थानाय सालकिसा सिगां एप्रिल 2023 नि फार्स्ट वीक रगो जों ससियेल मीडिया तुई साइमानखा जे दिप्राजुग बुखुकजुग मासा सदर SDM अफिसो ग्रुप दिओ सामुं खाइ तंनाय न बरकनि अफिसनि बरक न UDC ओ सामुं तां तंनाय वानसा बसंनि मासा चला बन बिनि क्वार्टर थांगै रमफेकनानि नायखा इनके कोके हाइसि थानाय मार्च 2023 नि तालो जिनि बरंग्रां जुग खिनजाकनाय पातालकुनिया सामा दंग जे तिप्रा मथारक फकीर ते रेपिस्ट नै बुइनि बुसानो नायमाया नै ताबु क्वेश्चन के अबा हाइसे मेबा सुना मुसुमाखै हाइसे तिनि सदर SDM जिनि तिप्रा जुग मासा बुइनि बसंनि बरक बाय रेप खाइजना नायमानि ओ जे रेप खाइना नायनाय वानसा बसंनि बरक बबो कि तिप्रा मथानि सपोर्टार बबो दे तिप्रा मथानि पार्टीनि बरक तै अबो सिमिया थानाय मल 2022 बिसि अबो बाकमाय एरियानि तेपानियानि पार्क गानागिनि अबो बिहिक बसाय हर बाइक बाय मेला नायमानि यागुलो फाइ तंफ्रुबो अबो वानसा बसंनि जिलारक बाइक कासुइ बसायनो बुखा तै बिहिक न हके रेप खाइया सो सुंना मुसुमाके हाइसि ओ जे रेप खाइनि रक बदा तिब्रा मथानि सपोर्टार वानसा बसंनि बररक अबो बदा तिब्रा मथारक दागि ब्रक रेप खाइमनि कलाइखा साना थांखाय अबो हाइ वानसा बसंनि जिलारक जिनि तिप्रा जुरनो रेप खाइमानि एबे रेप खाइ बोथार जाकमानि अबो अनकाउंटेबल ताइ अबो तिप्रा मथा पार्टी आजाइना सिकांग न ओ सामुं सित्रानि सामुं खाइजागै दङ वानसा बसंनि बररक बाय हाइनि बागै जिनि पाताल कइना अबो हाइहेनि काइसा पार्टी न मुजांया ताइ गथया कक्सिल जामानि बेलाइ वानामा सिंचा तामनि हले तिप्रा बसंनि अबो हाइराजल पार्टी न अबो हाइकै कक्सित्रा सिलजामुं आगे दङ चुन्नु ग्याखो साना थांखाय अबो हाइ रेपिस्ट माइन बा BJP पार्टी से नुकजागै दङ एबा जों थानाय मार्च 2023 बिसि रगबो एबा एप्रिल 2023 नि विधानसभा रगबो जों भाइ नुखा जे कथार विधानसभा BJP नि MLA अबो हाइकै मोबाइल सित्रान हामिया भिडियो नाइतमनि जों नुखा संसार गनांगै एबा चिनि पुरा भारत हाकतनो न अबो बुइजातनो सेमनखा ससियेल मीडिया रगब काखा भाइरल खा सो साना थांखाय अबो हाइ रेपिस्ट माइन बा BJP नि पार्टी सिनु जागो साइनबय सुनामु सुनु बरंग नांजु पाताल कुइना न तिनि निनि पार्टीनि बरक अबो हाइकै कथार विधानसभा अबो हाइकै नायमानि नों बिनि रिप्लाइ एबा बिनि फिरगमुं तामरनाय जों सुनान मुचुंगु न तंकसं बरक रक नों अबो रिप्लाइ दिदि जे अबो हाइकै कथार विधानसभा अबो हाइ सामुं सित्रा तांमानि अबोनि रिप्लाइ एबा अबोनि फिरगमुं नों सुनो दिदि सो साबो रेपिस्ट या अरनो प्रमाण गै थांगो तिनी जदि नोंनि BJP पार्टी अबो हाइ रेपिस्ट माइन करि हिंगांखाय कथार विधानसभा रगो अबो हाइ स्टेप नागला खामुं अबो हाइ सामुं सित्रा खाइगला खामुं खाइना सिगां किचला वानसु खामुं सो हाइन बगै अबोनो प्रमाण जे रेपिस्ट BJP पार्टी सिनुक जागो तिप्रा मथ नुक जागिया ताइ अबो हाइकै ने जे नुं सिलजामुं रिखा तिप्रा बसं रक न अबो हाइकै नुंबो त खरकसा तिप्रा बसंनि न बिलं खायो अबो हाइकै कक सामनि बेलाइ वानमा सिंचा तामनिफ्राय चिन बरक दफा ताबुक थानजा हानै फाइ तमनि जराव अबो हाइकै कक सिलजावै नुं तिप्रा मथ न सिमि सिलजामुनि क्लाया बरमरिमनि क्लाया अबो काइसा तिप्रा सब बसं न अबो सिलजामुं क्लायो सेलेंमुं क्लायो बरमरिया क्लायो हाइनि बागै तंकसं तंनाय रक निनि अककनो खनावै बेलाइ जलिजाक वानाजाक अबो हाइ कक सित्रा एबा सिलजामुं बाहाइकै नों बाहाइकै बेरखा नै